खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोबाय फाइनाली गोबाव सान सिगांनिफ्राय नेनानै थानाय थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि साख्रिया फैबाय आसाम सोरखारनि स' बेखौ बिथांमोना क्लास 3 आरो क्लास 4 होनना बुंदों बेखौ फोर्थ ग्रेड थार्ड ग्रेड होनना बुङोब्लाबो जेबो प्रब्लेम गैया एखेखासो स' आं भिडिअ फोर्थ ग्रेड थार्ड ग्रेडल'सो बुंगोन दे नोंथांमोना बेखौ माने कन्फ्यूज जानो नाङा स' बे जितु स्क्रिनाव नुनाया अफिसियेल नटिफिकेशन बेयो फोर्थ ग्रेडनि साख्रिनि फोर्थ ग्रेडखौबो मोनथाम केटेगरिनि राननानै होदों मोनसेया जाबाय मेट्रिक पासनि साख्रिनि आरो मोनसे मेट्रिक पासजों लोगोसे ITI नि सार्टिफिकेट थानायफोरनि आरो मोनसे अनलि 8 पासनि स' बेनि गेजेरजों क्लियार जाबाय जे 8 पासफोराबो बे फोर्थ ग्रेडनि साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन फोर्थ ग्रेडनि साख्रिखौ एप्लाइ खालामनोब्ला हायार सेकेन्डारि पासनि बारा जानो मोननाय नङा एबा जायफोरा ग्रेजुवेसन कमप्लिट खालामना दोनदों BA BSc बा BCom MA बेफोरबायदि खालामना दोनदों बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो मोननाय नङा स' जुदि जों बुंनो थाङो बेवहाय गासै 5,000टा मासिफोर दङ बे 5,000टा मासिफोरनि गेजेराव अनलि सिम्पल मेट्रिक पासफोरनि थाखाय 1,060टा 1,060टा रिजार्भ खालामनानै दोनदों बेबायदिनो मेट्रिक पासजों लोगोसे जायफोरनाव ITI दङ बिथांमोननि थाखाय 1,990टा मासिफोर रिजार्भ खालामनानै होदों बेबायदिनो जायफोरा क्लास 8 ल' पास बिथांमोननि थाखाय 1,950टा मासिफोर दङ स' टटेल जुदि जों दाजाबजोबोब्ला 5,000टा जायो स' फिन खनसेबाव बुंफिनदों जायफोरा बेखौ एप्लाइ खालामनो गोसो नोंथाङा हायार सेकेन्डारिनि बारा पास जानो मोननाय नङा जायफोरा ग्रेजुवेसन कमप्लिट खालामदों बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो मोननाय नङा बेनि थाखाय आरो अफिसियेल नटिफिकेशन बिथांमोना दिहुनना होबावगोन दे इन फिउचार मानो होनोब्ला बेयो जास्ट सर्ट नटिस टाइपनिसो गासैबो डिटेल्सफोरखौ बेवहायनो मोनजोबगोन जों जुदि बैसोखौ नायोब्ला बैसोआ 18निफ्राय 40 बोसोर बैसोनि गेजेराव जागोन होनना बुंदों जों नाथाय जोंनि जितु ST बे STफोरा 5 इयार्सनि एक्सट्रा मोनबावो नालाय स' बे हिसाबै 18निफ्राय 45 इयार्सनिफोरा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन गोसोब्ला डकुमेन्ट्सआव नोंथाङा फट' आरो सिगनेचारखौ आपल'ड खालामनो नांगोन होनना बुंदों लोगोसे एप्लिकेशन फिस जेबो नाङा बेवहाय थांनाय बोसोरनियाव एप्लिकेशन फिस नांगौ जादोंमोन 250 ना बेबायदिनो 150 बेफोरबायदि लादोंमोन नाथाय बे खनसेनि एप्लाइ खालामनायाव जेबो रोखोमनि एप्लिकेशन फिस होनो नाङा नोंथाङा एप्लाइखौ माबोरै खालामगोन होनना बुङोब्ला बिथांमोना मोननै वेबसाइट होदों मोनसेया जाबाय assam.gov.in आरो गुबुन मोनसे sebaonline.org बे मोननै वेबसाइटनि गेजेरजों नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन एप्लाइआ दानो जाथ'आ एप्लाइआ 10 नभेम्बरनिफ्रायसो स्टार्ट जागोन बे बोसोरनिनो 10 नभेम्बरनिफ्राय स्टार्ट जागोन आरो बेयो 29 डिसेम्बरसिम थागोन होनना बुंदों 29 डिसेम्बरसिम स' बेबो अफिसियेल नटिफिकेशनानो दे नोंथांमोना कन्फ्यूज जानो नाङा जास्ट डिफारेन्सआ जाबाय सर्ट नटिस टाइपनि आरो मोनसे गोदान जितु अफिसियेल नटिफिकेशन ओंखारबावगोन बेवहाय गासैबो डिटेल्सफोरा थागोन जेरै दरमाहाया बेसेबां मोनगोन बा गुबुन गुबुन डिटेल्सफोर बेफोर गासैबो थागोन मा जितु पस्टफोर बेवहाय बेसेबां भेकेन्सिस दङ स' बेफोरनि सायावबो राननानै होनायफोरखौ नुजोबखागोन बेयो जास्ट सर्ट नटिस टाइपनि स' 10 नभेम्बरनिफ्राय 29 डिसेम्बरनि गेजेराव नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनांगोन लोगोसे एप्लाइखौ माबोरै खालामनो नांगौ बेफोर गासैखौबो sebaonline.org बेवहायनो माने गासैखौबो होजोबखागोन जों जुदि गुबुन डिटेल्सफोरखौ नायोब्ला सेलेक्शन प्रसेसआ मोननै टाइपनि जागोन होनना बुंदों बिथांमोना मोनसेया जाबाय रिटेन टेस्ट आरो मोनसेया जाबाय इन्टारभिउनि टेस्ट स' रिटेन टेस्टआव बेसेबां कुइसनफोर थागोन बेसेबां मार्क्सनि थागोन बेफोर गासैखौबो बिथांमोना नेक्स्ट जितु अफिसियेल नटिफिकेशन दिहुननो हागोन बेवहाय गासैखौबो होजोबखागोन लोगोसे इन्टारभिउआ माबोरै जागोन बेनि डिटेल्सखौबो बिथांमोना दिहुननानै होगोन स' जों जुदि बुंनो थाङोब्ला पस्टआ 4 ग्रेड एबा क्लास 4नियाव टटेल 5,000टा भेकेन्सिस दङ बेनिनो सिम्पल मेट्रिक पासफोरनि थाखाय 1,060टा मेट्रिकजों लोगोसे ITI नि सार्टिफिकेट थानायफोरनि थाखाय 1,990टा पस्ट दङ आरो अनलि 8 पासफोरनि थाखाय 1,950टा पस्ट दङ अनलाइन एप्लाइआ 10 नभेम्बरनिफ्राय स्टार्ट जागोन आरो बेयो 29 डिसेम्बरसिम थागोन गासैबो अनलाइन जागोन जेबो एप्लिकेशन फिस होनो नाङा 18निफ्राय 45 इयार्सनि बर'फोरा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन स' बेनोमोन 4 ग्रेडनि साख्रिनि डिटेल्सआ नोंथांमोना वेट खालामोब्लानो जाबाय आरो मोनसे जिहेतु अफिसियेल नटिफिकेशन ओंखारबावखागोन बेखौ नायोब्लानो जाबाय स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय थेंक इउ फर वाचिं